हेलौ लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ ओमफ्राय लोगोफोर मोनानि दिनैहाय दिंखिया खाहैबाय ओमफ्राय लोगोसे थास' आथिं लोगोफोर नोंथांमोना नुबायना नैया एफा माखासे नैया वाव दिनैहाय दिंखिया खागासिनो दङ लोगोसे नै थास' बिथारै ओमफ्राय नै दिंखिया बेसेबां जाबाय ओमफ्राय फार्स्टनिफ्राय भिडिअखौ लानो बावबाय अब्लाबो नोंथांमोननो देखाबाय नैखिना ओनसोलावनो नैखिना जायगायावनो आं माने दिंखिया खाना जाबाय थायो आरो लोगोफोर नैया लोगोफोर पुरा फुल जाबाय केमेरामेन आदा थास'खौबो बेफोरावनो खादों आङो नोंथांमोना नुनो हादो दुब्लि खाथिनि मथा मथि खाजोब्बाय लोगोफोर आङो माने जिमाननो इसिबांनो खानो लुगैयो आरो माने मोनसे निसा ना मैगं खानायाबो मोनसे निसा लोगोफोर माने मोनसे एन्जयमेन्ट दङ पुरा लकेल खाना बारा गोथौथिं थांदो मानो होनब्ला बिराद जंगल बारा गिद्रावलासो थांनो लोगोफोर बिराद माने हाग्रा दङ नालाय आसुलफोरा थानो हागौ ओंखायनो फाइनेलि लोगोफोर जाबाय फार्स्टनिफ्राय दिन्थिनो मोनजानै बेसेबां फुल आरो लोगोसे नै थास' बिथारि सरि थास' आथिं ओमफ्राय बै बिथिंगालि नुगोन माने रिल्स बानायबाय दङ नैया बाना रिल्स नैया मोनानि माने एसे लामायाव आजिखालि बिहामजोफोराबो नाम्बार वान ना नोंसोरो बिहामजो गोजासो नैया फिसाजोफोरा भिडिअ बानायना होदों बिसोरलाय मिनिदों ओइनै मानसिफ्रा थांलाय फैलाय हैया रिल्स बानायग्राफोरा जोंनिया ट्रेन्डिं फाइनेलि लोगोफोर मैगं खाना फैबाय लोगोफोरनिया एकदम माने फानबोला आङो खमसे खम 20 थाखा 30 थाखा 40 थाखासो मोनसिगोन नैया नोंथांमोना नुदों ओमफ्राय थास' आथिं पुरा पियर देसि खानाफोरनि जोंहा मालिकना माने गेट गोदान होगोन आरो ओंखायनो फाहामबाय दङ ओमफ्राय नै थिंगालि सिफायना होदों